खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिआर फेरेंगिया इउपिपिएल आव हाबबाय। बड'फा हाउसआव दुलाराय फरायसा आफादनि खौरांगिरि मेल। बिटिसि बिसायख'थियाव कंग्रेसआ हारसिंनो बाहागो लागोन। आसामनिफ्राय राज्यो सभानि बिजाथि जानो हागौ प्रियंका गान्धीआ। मंगलदैयाव गोथै बिमानि बिखायाव उफ्लेना गाबनाय खुदिया मोनदों। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलआ एभिक्सन खालामनो थांखि। गसाइगावआव पेट्रल पाम्प लुट। चीननि हादोरगिरि जिनपिंआ दिनै वाहानाव नायदिंहैदों। दानिया आबुं रादाब। एनडिएफबि-एसनि गाहाय नेहाथारि बिआर फेरेंगिया दिनै प्रमद बर' दैदेननाय इउनाइटेड पिपल्स पार्टी रिभालेर सुंद'यै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयेन खालामबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमायाव दतमा ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव खुंनाय गोदान सोद्रोमाफोरखौ बरायनाय फोरबोआव बिआर फेरेंगिया बाहागो लाहैयो आरो इउपिपिएल दोलोआव सुंद'यै मुं थिसनो। इउपिपिएलआव मुं थिसननायनि उनावबो फेरेंगिया हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ टार्गेट खालामो आरो सावरायो। बबेखानि बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआ साबसिन होननानै दाबि दैखाङो आरो बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ आखरै आखर मावफुंनायनि थांखिजों इउपिपिएल दोलोआव हाबदों होननानै एनडिएफबि-एसनि दैदेनगिरि बिआर फेरेंगिया मेलाव बुंदों। क'क्राझार लकसभानि आगुनि एमपि सानसुमा खुंगुर बसुमतारीआ थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथाया ओंथि गैया आरो बर'फोरनि खैफोद गोनां गोरोबथा होननानै अजद होनाया ओंथि गैयै बानबुंथि आरो बेसेन गैया होननानै क'क्राझार बड'फा हाउसआव खौरांगिरि मेल खुंनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों। अदेबानि सानसुमा खुंगुर बसुमतारीआबो बिएसि गोरोबथानि मुंसायगिरिमोन लोगोसे बिएससिनि गाहाय बिबानबो लादोंमोन। नाथाय माथो मावलांखो? बिएसि गोरोबथायाव मालाय माथो दंमोन? मानोथो रादाय खालामामोन? खनथाम लकसभानि एमपि जानानै ओनसोलाव मा लाबोना होफैनो हादों होननानैबो खौरांगिरि मेलनि जोहै दिपेन बर'आ सानसुमा खुंगुरनाव सोंथि सोंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जायफोर दैदेनदों बिसोरखौ दैदेननो हो होननानैबो दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथाया ओंथि गैया आरो खैफोद गोनां होननानै सानसुमा खुंगुर बसुमतारीआ थांनाय 8 मार्च खालि बड' सिभिल ससाइटिनि जर'खा मेलाव बानबुंथि होदोंमोन। फैगौ एप्रिल दानाव खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव कंग्रेसआ हारसिङैनो बाहागो लागोन आरो बेनि थाखाय कंग्रेसआ जानजि खाफ्राबाय होननानै शिलंआव फोरमायथिदों आरो प्रदेश कंग्रेसआ। बबेखानि बिटिसिनि मोन 40 बियाबनि गेजेराव मोन 26 बियाबावनो कंग्रेसआ बिजाथि दैखांगोन आरो बिजाथिफोरनि फारिलाइखौ 15 मार्च खालि फोसावगोन होननानैबो प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि रिपुन बर'आ मिथिहोदों। मख'नो गोनांदि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बे समाव बिजेपि, कंग्रेस, बिपिएफ, इउपिपिएल जों लोगोसे हालामारि गासैबो राजखान्थि दोलोफ्रानो जानजि खाफ्रानायखौ नुनो मोन्दों। आगु गाहाय मन्थ्रि राजीव गान्धीनि फिसाजो प्रियंका गान्धीआ हेंथा दोलोनिफ्राय आसाम रायजो सभानि बिजाथि जानो हागौ। मिथिनो मोननाय बायदिब्ला बदरुद्दिन आजमल दैदेननाय एआइइउडिएफ दोलोआ आसामनि थामथि रायजो सभा मासिनि थाखाय प्रियंका गान्धीनि मुंखौ दैखांदों होननानै प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि रिपुन बर'आ शिलंआव मिथिहोदों। मख'नो गोनांदि हेंथा दोलोआ खौसे जायोब्ला फैगौ 26 मार्च खालि बिसायख'थि खुंजानो गोनां आसामनि मोनथाम रायजो सभा मासिनि गेजेराव मोनसे मासिखौ देरहागोना रोखा। बेखौ नोजोर होनानै कंग्रेस आरो एआइइउडिएफआ आखाइ हमलायनायखौ नुनो मोन्दों। गोथै बिमानि बिखायाव उफ्लेना गाबगासिनो थानाय सासे खुदिया बोखांनो हानाय जाथाया मंगलदै ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों आरो बिखा खामहोदों। शिलंआव मिथिनो मोननाय बायदिब्ला मंगलदै थानानि बेन्दोंआव थानाय रामहरि अट'मापारानि कमला कान्त बर' मुंनि सुबुङा फोथाराव मोसौ नायनो थांनाय समाव गोथै आइजोखौ लोगोसे बिखायाव उफ्लेना गाबनाय खुदियाखौ नुसनहोयो आरो जायगानि सुबुंफोरनो खौरां हरो। बबेखानि गावनि खुदियाखौ बिखायाव गाबना जोबथा हां लानाय आइजोखौ फजरुद्दिन आलीनि बिसि आजफुल खातुन होननानै सिनायथिनो हादों आरो बेखौ सोरबा दुथाङाव बुथारलांदों होननानै ओनसोलनि रायजोफोरा सन्देह खालामदों। ओरैहाय खुदियानि देहानि हालोदा दिनैसिम मोजाङैनो दङ होननानैबो रायजोफोरा शिलंआव मिथिहोदों। कार्बि आंलं जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलाव आयेन बेरेखायै हाबसनफैनाय सन्देह गोनां सुबुंफोरनि हेंथायै साननैसोनि गेजेरावनो इभिक्सन खालामनो थांखि लाबाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल खुंथाया। कार्बि आंलं सइल कनजारभेशन बिफाननि जथुमाव बे बिथांखिखौ लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जथुमाव कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि गाहाय तुलिराम रंहां आरो लकसभा एमपि हरेन सिं बे मानोबा बाहागो लादोंमोन। बबेखानि कार्बि आंलंनि माखासे ओनसोलनि सोरखारि हायाव आयेन बेरेखायै हाबसनफैनाय नोगोरारिफोरा दखल खालामनानै लानायखौ उदां खालामनो थाखाय गोख्रैनो इभिक्सन खालामनो थांखि लादों होननानै तुलिराम रंहांआ शिलंआव मिथिहोदों।
गसाइगावनि मोनसे पेट्रल पाम्पआव डाकाइतनि दोलोआ लुथिनानै 50,000 रां लांदों। सुलुंनि बायदिब्ला गसाइगाव फावरागुरि मोनसे पेट्रल पाम्पआव समबारखालि हरनि समाव बाइकआव फैनाय साथाम हाथियार लानाय डाकाइत पेट्रल पाम्पनि मावफारिखौ गाग्लोबनानै 50,000 रां लुथिना लाङो। डाकाइतजों गाग्लोबजानानै जखम जानाय सुबुंखौ दानसोरां बसुमतारी होनना सिनायथिदों। बे पेट्रल पाम्पखौ थांनाय 26 जानुवारियावसो बेखेवदोंमोन। चीननि हादोरगिरि जिनपिंआ दिनै कर'ना भाइरास जाग्रोजेननाय जायगा वुहानाव थांनानै नायदिंदों। मख'थावदि चीननिफ्राय मुलुगनाङै गोसारनाय कर'ना भाइरासआ वुहानावनो जाग्रोजेनदोंमोन। 26 जानुवारिखालि चीननि गाहाय मन्थ्रिया वुहानाव नायदिंहैनाय उनाव जिनपिंआ मंगलबारखालि नायदिंहैनानै बुंदों दि चीनआ बयनिख्रुइबो देरसिन जेंनानिफ्राय दा लासै-लासै आरोगाव मोननायनि लामायाव फैबाय। मख'थावदि चीनआव 80,000निबो बांसिन बेरामिया कर'ना भाइरासजों सन्देरजाबाय आरो 3,000निबो बांसिन थैबाय। मंगलबारखालिनि रिपर्ट बायदियै चीनआ थांनाय 24 घन्टायाव सा 17 सुबुं थैदों आरो सा 22 सुबुङा सन्देरजादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।